फिसा सानै खांनो थाखाय राहा नांगौ आंनो फिसाया सानैल' क्लास 6आव मोननाय 10 बोसोर जानाय सासे 4.5 बोसोरल' हिनजाव गोजा गैला आरो बेनिफ्राय रावबो जों बिसिजाय सानैल' संसार जानाय रावबो गैला बिदाबो गैया फंबायबो गैया जों मानसिखौ बुथारदोंबा जोंखौ मानो बुथारनांगौ दा बे फिसाखौथ' सोर नायगोन सोर हमगोन दा सोर फोरोंगोन बिनि बिसि फिसाखौ जों मानिया दा लायगोयाबा बनावनोसै जोङो बुख्रुबलायजोबगोन मानिया बेनि बिफाया 1 नाम्बार खलान मैदेर गावग्रा मैदेर हाजाबो खालामग्रा 1 नाम्बार खलान बिनि बिफाया गावग्रानि बिफायाबो खलान गावग्राखा बियो साख्रि नङा ओरैनो थालाबायनायसो दा साख्रि मावाखै फरेस्ट NGOनि होननानै बुंदों रायजो राजाफ्रा सानैसो फैनानै 16टा साइकेल दं बेवहाय दा लाइन बिनिनो 7-8 नाम्बारनि साइकेलाव फैनानै डाइरेक्ट फैनानै खर'आव गावफैदों दा जायगायावनो गाज्रि रोखोमै खर' गावलांनाय मेलेम गलांनायबो दङ दा बेबायदि जाथायखौ सोंखारिथाव बे जाथायाबो खाथियावनो झारबारि माने रेन्ज अफिस दं फरेस्टनि 1 किल'मिटारबो जाया आरो 1-1.5 किल'मिटारथिंजाय आरोबाव मोनसे माने दिग्लियाव फरेस्टनि मोनसे केम्प दङ बिनि गेजेर दिनै दंफां फालांगिफ्रा सानफ्रामबो बोरै दंफां बोनो मोनबाय थाखो रायजोफ्रा बुंदों मोनसे गैला फैसा लाना हगारहरो सोरबाया फैसा मोनैनि खालामदों बेबायदि होननानै दा रायजो राजाफ्रा अजद दिखांदों जाथायखौ लानानै आङो BTCनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांजों दहाय फुङाव रायज्लायहरदों फोरमायहरदों जाथायखौ आरो बिथाङा बुंदों दिनैनो आङो मोनसे अर्डार बरनगोन जे बेखौ जाहाथे नायबिजिरनो थाखाय बोरै जानो मोनखो सोर खालामखो बे गासैखौबो नायबिजिरनो थाखाय बिथाङा दा अर्डार होगोन होनना बुंदों रायजो राजाफ्राथ' बुंदों बा 16टा साइकेल नालाय 6टासो साइकेल बारनानैसो फैनाय खालामदों सोर गावदों सोर खालामदों बिनि नामथामबो दङ दा बे हिसाबै गोरलै जागोन नायबिजिरनायाव सोर मानो बिदि खालामखो सोरनि थिननायाव खालामखो बे खोथाफोरखौ नायनायाव ओंखारगोन আইনা